हेलौ लोगोफोर, नै बैग्रि बागान खालामनो नागिरदों जोंना। नै दासो बेरा होजेनदों, गाबोननिफ्रायसो गायजेनगोन। बिगानै खालामगोन। नै बेरा होखांबाय, गाबोननिफ्राय स्टार्ट गायजेनसिगोन लोगोफोर। मावग्राफ्रा जोंना बिनि खाथियावनो नै बे लांदाङा गासिबो थालिर बागान जाजोबसिगोन। एसेबा गुवारखा थालिर बागानाथ'। बिनि खाथियावनो जोंहाबो बैग्रि बागान खालामसै होननानै गोसोखांबाय लोगोफोर। जोंना खामानि मावग्राया नै आफाया अलसियासो माथो जिरायोसो। आफा माथो अलसियासो खामानि मावग्रायानो जोंना। जोंना आफा सासेया जि मावथि मालाय मावबाय थायो। दे मावदो दे आफा, देनां बैग्रि मोनजागोन ना, देनां बैग्रि मोनजागोन ना। बै न' नुहुरनाय खाथिसिमखा। नोगोद दिंखियाबो दङ नै लोगोफोर, दिंखिया